खसरस रेडिअ फार्स्ट खननाय आरो बेला रोमसननि सोराङा मा गाब बिलिरफैगौ नोंनि मोखाङाव सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा आखाइ मोजोमाव जानांबाय आलाय सिलाय आंहालाय हाफाय दिनै जितु बिटिआर गभर्नमेन्टनि बानजायनायाव रेडिअ आर्टिस्टजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिंनि जितु भलेन्टियारफोरखौ लानानैबो बरायनाय हाबाफारि लादों बेहाय फैनानै बाहागो लाना बोरै नांदों बुंनायनि आवगाय आङो बड'लेण्ड निउस ना बड'लेण्ड टाइम्सखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बेहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों मानो होनोबा जों एकदम गोजाम माबा आर्टिस्ट दङ जों सानैबो आरो सिनियरथार आरो बे हिसाबै जों माने दा दिनैहाय बिदि बिथांनि जिबा जोंखौ बरायदों बेखौ नुनानै आरो जोंनि बिसेसकरि जोंनि जेसेबां आर्टिस्ट गोजाम दं बिथांमोनखौ लोगो मोननायनि जों खाबु मोनदों बेहाय आरो जोंनि बे गोजाम आर्टिस्टफोरखौ लोगो मोनना जों जोबोद खुसि जादों जितु नोंथांमोना मेथाइ रोजाबोमोन बै समावबो सिनियर आर्टिस्ट हिसाबै नोंथांमोना बोरैहाय बै समाव मोखांजों मोखां फेस जानो गोनां जादोंमोन माखासे बिथिङाव मेथाइ रोजाबनायावनो जा बायदि बायदि बिथिङावनो जा जेनेबा बबे साइडखौ होनखोबा बुजियासै आं नोंसोरनि जितु आर्टिस्टआव जितु खामानि मावनाय बोरैहाय नोंथांमोना बे लेभेलाव लागि फैनो हाखो आच्छा जों एक्सुअलि फार्स्टआवनो आगोल जों अडिसन होदोंमोन आरो अडिसन होनायनि आवगाय जोङो मेथाइ 25 मेथाइ हरनांगौ रेडिअआवहाय बे समाव एक्सुअलि आंबो एसेबां मिथिनाय नङामोन आरो उन्दैमोन आरो आं क्लास 6आवनोमोन अब्लानो जोंनि आदाया आंखौ माने फर्म लाबोनानै बेहाय माने अडिसन होदोंमोन आरो अडिसन होखांनानै जोङो रेडिअआव जेब्ला सिलेक्ट जाबाय बिनि उनावहाय जों मेथाइ खनदों आरो बेहाय ओमफ्राय जोंखौ अडिसन लानाया जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथाङा जोंखौ लादोंमोन आरो एसे माबा दंमोन आरो आवगाय जोंनि जेबा इन्सट्रुमेन्ट मिउजिकनि सायाव जेब्ला जोंनि बर' आर्टिस्टफोरा थाङोमोन रेडिअ सेन्टाराव होमब्लाथाय जोङो माने जेबो हजोंहाय दामग्रा बेयाव बिसेसकरै बर'नि नङामोन हारसाफोर गोजा अब्लाथाय जोंनि थाखाय जों इन्सट्रुमेन्टखौनो मोनामोन मात्र मालाबा मोनथाम खोब बारा मोनथाम आरो भायलिन थागोन फ्लुट थागोन गिटार बेबायदिहाय आरो खिन्थु गुबुन जिबा आर्टिस्टफोर थायो जोंनि हारिनि अनगायै आरो अब्लाथ' गोबां इन्सट्रुमेन्ट मोनोमोन आरो रेकर्डिं समाव खिन्थु जों बे खम इन्सट्रुमेन्टजोंनो जों रेकर्डिं खालामनो गोनां जायोमोन आरो बै समावहाय गोबां खस्थ' जायोमोन माने गोसोआ साक्सेस जायामोन आरोखि मोजां ससेल' खनसे हा जि माने आं खसरस रेडिअ फार्स्ट खननाय आरो बेला रोमसननि सोराङा मा गाब बिलिरफैगौ नोंनि मोखाङाव सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा आखाइ मोजोमाव जानांबाय आलाय सिलाय आंहालाय हाफाय